गिबियावनो बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरां मोननो हायो। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय बिटिआरआव राजखान्थिनि हिंसायारि थासारि। लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। कक्राझार जिल्लायाव बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनि गेजेराव मोनसे दाङाबाजि जायो जेराव इउपिपिएल दोलोनि माखासे सोद्रोमाफोरखौ बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा गाग्लोबनायनि गोख्रों अजद थिखांदों। बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंदों, सिगांनि बायदि हिंसायारि थासारि लाबोआजासे भटखौ होनांगौ। गाव गावनि बेसेन गोसा भटखौ रायजो राजाफोरा गावनि गोसो बायदियै मोजां दैदेनगिरि सायख'नानै होनांगौ होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। फैगौ 7 मेआव कक्राझार लकसभा बियाबनि भट सोनाया जागोन। बेनि सिगांनो कक्राझार जिल्लायाव मोननै राजखान्थि दोलोनि गेजेराव दाङाबाजिया नुजाथिदों। बेखौ नोजोर होनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंदों, सिगांनि बायदि हिंसायारि थासारि लाबोआजासे गाव गावनि गोसो खुसियै भटखौ होनो खावलायदों। हाग्रामा महिलारी आरो बिक्रम दैमारिनि सायाव गोख्रों रावजों बाथ्रा बुंदों बारग' एनडिएफबि बि दौलेङा। बिक्रम दैमारिया एनडिएफबिफोरनो आरो रायजो राजाफोरनो जेबो अबदान होआखै। बिक्रम दैमारिनि नखरा मोनसे समाव एनडिएफबिफोरनो ओंखाम संनानै जाहोआखैमोन। गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारीया सासे एनडिएफबिफोरखौ फोजोबस्रांनो जुजिग्रा दैदेनगिरि। जायफोर बारग' एनडिएफबिफोरा बिपिएफ दोलोजों लोगो जानानै बिपिएफनो भट बिनानै होदों, बैसोर बिथांमोना लाजिनांगौ। बारग' एनडिएफबि बि दौलेंनि हान्जाया 7 मेआव जानो गोनां कक्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनो भट होनो खावलायदों। साननैसो सिगांनिफ्रायनो कर'ना भेक्सिन लानायनि मोनसे खौराङा गोसारगासिनो। बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे खेंफोरथि होदों। कर'ना भेक्सिन लानाय गोबां सुबुंफोरानो हार्ट एटेक, ब्रेन स्ट्रक बेरामजों जिउ गोमादों होननानै गोबां अजद खालामदों। नाथाय बियो गासैबो नंखाय फोसावनायसो होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। कभिसिल्ड भेक्सिन लानाय गासै सुबुङानो नंखाय बांसावनायखौ लानानै गिनो नाङा होननानै बुंबावदों। गुबुन फारसेथिं ब्रिटिश फार्मा कम्पानि अस्ट्रजेनेका, जाय कम्पानिया कभिसिल्ड भेक्सिनखौ दिहुनदोंमोन, बे भेक्सिनाव साइड इफेक्ट दंमोन होननानै इउकेनि गोजौ बिजिरसालियाव सिमान लानायखौबो मिथिनो मोन्दों। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। आथिखालाव बर' हारिनि लाइमोनफोरखौ गोबां बिथिङाव जाफुंसारनायखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबादिनो भद्रसिं ब्रह्म मुंनि सासे लाइमोना बर' बिजोंजों फरायनानै इनफ्लुएन्स अफ सेल्फ रेगुलेटेड लार्निं अन एकाडेमिक पारफरमेन्स एन्ड एकाडेमिक प्रक्रास्टिनेशन अफ कलेज स्टुडेन्ट आयदायाव पिएचडि डिग्री खालामनो हादों। धेमाजि जिल्ला जनाय हालामनि सिङाव थानाय माइनावपुर गामिनि थागिबि भद्रसिं ब्रह्म बिथाङा बर' बिजोंजों फरायनानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय पिएचडि डिग्रीखौ खालामनो हादों। बिटिआर गोरोबथाजों 6 सिडुलआ जोबस्रांबाय। बेखौ रैखाथि होनो थाखाय बिपिएफ दोलोनो भट होनांगौ होननानै दावराव देख्रेब नार्जारिया बुंदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बड'फानि मुं लानानै बड'फाखौ फानदों, बड'फानि आदर्शखौ नेवसिगारदों। दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरि जानो हानायनि गोहो गैया। दिपेन बर'आ बुंदों, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आसामनि बिखायाव थानानै बर' हारि दानायनि बाथ्रा बुंदों। नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माब्लाबाबो आसामाव थानानै बर' हारि दानायनि सिन्था खालामाखैमोन। नाथाय बड'फाया बे बाथ्राखौसो बुंदोंमोन, डिभाइड आसाम 50-50, आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि गेजेरजों गेरेमसा बर' हारि दानायनिसो सिन्था खालामदोंमोन। नाथाय दिपेन बर'आ बड'फानि मुं लानानै बड'फाखौ फानदों होननानै दावराव देख्रेब नार्जारिया बुंदों। 1 नं कक्राझार लकसभा बियाबाव फैगौ 7 मेआव जानो गोनां बिसायख'थियाव बारग' एनडिएफबि रन्जन दैमारि बिथांनि हान्जाया बिपिएफ दोलोनो भट होनो खावलायदों। जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबिफोरनि थासारिखौ सिन्था खालामनानै बिसोरखौ दिहुननोब्ला आरो थासारिखौ गोजोन खालामनोब्ला बिपिएफखौ सरकाराव लाबोफिननाया जोबोद गोनां होननानै बुंबावदों। फैगौ 5 मेनिफ्राय 7 मेसिम आसामाव ड्राइ डे फोसावदों। आसामाव थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया 7 मेआव जानो थांगासिनो। बेखौ नोजोर होनानै 5 मेनि मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय 7 मे मोनाबिलिनि 5 रिंगासिम ड्राइ डे एबा जौ गलाफोरा बन्द थागोन।
बिटिआरनि मावफुं सोद्रोमा सनजित थान्थिनि गुन्डागिरि मबाइल फन कलनि गेजेरजों सिगि-सग' हुमखि हरदों बिपिएफनि सानै दैदेनगिरिखौ। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा ननै सेरफां बियाबनि एमसिएलए सनजित थान्थिया समाजारि बिजोङाव बिबुंथि लाखिनाय सानै बिपिएफनि दैदेनगिरिखौ फन कलनि गेजेरजों हुमखि हरनायनि अजद थिखांदों। बिपिएफनि सानै दैदेनगिरि जगदीश साहु आरो नरतम सागरखौ हुमखि होनायनि अजद थिखांदों। हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयारनि रिजाल्ट एबा फिथाइखौ 10 मेनि सिगां फोसावगोन होननानै काउन्सिलआ मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायनायखौ मिथिनो मोन्दों। 2024 मायथाइनि 12 थाखोनि जोबथा आनजादआ 12 फेब्रुआरिनिफ्राय जागायदोंमोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।